अमा बेदर जाना माबा उदैसो गाज्रि जालाबायब्रा मालायनि मोनजानाय नालायब्रा आंबो जासो गारबाय दाना उदैयासो गाज्रि जाबाय आरो थैदो फायखानाया माथो आसलसो आंथ' फिल्मफोरावसो नुदों बेफोरबायदि फायखानाखौ होमबाबो मारै खियो बेफोरबायदिखौथ' नुफेराखै मासि जारलालै मासि जारला समयसा जाखो होमबा उदैफ्राबो आलासि जानाय समावसो गाज्रि जानानै होनांगौ होमबा जारला बारलानो दानाबा जिरायनानै खियो ना गसंनानै खियो मारै खिनांगौ होमबा आङो उसुबिदासो मोनलाय लांबायलां माबा सयथा आरि थानोसैलां खायदा खालामनानैबाबो बायगोनसो नामाब्रा उसु दामला लांलां मालाय जिनिसफोरखौ खिखोना हासुफ्लांखो आंनि लंपेन्टआव आंलाय खिखोना हासुफ्लांखो आंनि लंपेन्टआव आंलाय बे फाग्लाजों मार जाखो होमबा गोदाव सोराव लाजिनोसो ओंखारलायलांबायलां आलासिखौनो जाफाजाया माथो बेजों दाहानसो खनखोना माबाखोसोथाय सयथाखो आरिखो एकदम लासिंसिं खालामथारगोनलै बियो न' बिगोमाफोर खोनाबा मा साननांगौ होमबा जालालै बेखौ जेरावबो लांफा जामारा दे दासो उदैखौ सेमारा मोजां मोनथारबायलै फाग्ला फाग्ला बेफोरबायदि जायो नामाब्रा लासिंसिं एथ'राब न' बिगोमाफोर खोनाबा मा साननांगौ जाखो थोद आदा जाम्फै नोंनाबाथाय जाथ्रालै लासिंसिं मालाय न'आवहाय न'आव बिदिनो मालायनाव बिदिनो नोंनाबाथाय उफाय गैयालै आंसो मिथिगौ फायखाना सिङाव मा घटना जादों नोंसोरलाय मा मिथिगौलै गावहानि सिगां आख' फिख' जादों नोंसोरलाय मा मिथिगौ मा आख' फिख' जाखो नोंहालाय माबालै आदा खांस्ला माबा फायखाना सिङावहाय माबा फिल्माव नुलाबायग्रा बायदिसो खस्थ' मस्थ'सो गारबोथारबाय आङो गोजामखौहाय थौ आदा खांस्ला आदा मेरगम थांलाय दिनि थाङाबा माथोबाव जाखांबाय लोंखांबाय नालाय थांसै थौ अफाय थांनानै फैखोमोन बादि आं खांस्ला मोननावहाय थांदोंमोन दाख्लै आइ गुन्दै हावनो लायथ'दोंमोन बेखौनो हैनो थांदां ओमफ्राय नोंसोरलाय माथो खालामदों बेयाव जों ओरैनो टाइम पास लामानि बारसो जाफैदों न'आव बरिं थानो बानानै थावाबो मोनबारि जोङो ससे बेरायखानोबा बेरायसो लिंगारबायहाय थौ बिदिबा आंहाबो जेबो खामानि गैखाया आयौ नारा मेरगम बिबारिमोन मोनबारिमोन लुथुमायमोन फैगौलै लामाजों हनै नाहरलाय दालाय माबा फाग्लिफ्रा नोंखागौना मा नागिरफैखो बिसोरो ओइ फाग्लाफोर गुन्दाफोर मा खालामनायथो बेयावलाय सिख्लाफोरसो जमखादोंमोन बिसोरो दाबो बिदि नङाब्रा जोंहा बिदिनो बेरायखायो बेलासियावहाय थोद नोंसोर जानला मोनला होनथाव बेरायनोबो मोना बेरायग्लांनोबो मोना आरो नोंसिनि थाखायबा दे जाबाय दे बे फाग्ला खांखिलायालाय मानोथो फैयाखै दिनैलाय बेबा मा बेस्थ'आव दङ ओंखायनो फैयाखै दिनै थौमोनबारि जोंहाबो ओरैहाय ससे बैसिम बेरायनानै फैबावनोसै नोंगौथ' आरो थौदो बिगुरफ्रा मोजांखौ रायलायबावा आदा खांखिलाखौसो सोंलायबावो बेखौबा मा मोजां मोनो उरखोखोखौनो नोंहालाय माखौ सिन्था खालामखोब्रा जाम्फैबाय बेनिफ्राय साबसिन लायनो लाफैगोनलै आजिखालिलाय मा लाफा मैद्रु खानाय बायदिसो मा होनो जाम्फैबाय ओइ खांखिला नों माबायदि जादों फालाय हो इसेबो दायथ' गैथारला नोङो हो माबा न' सिङाव थासोमनाय जासोमनाय खिफि सोमनाय जेबो खामानियाव गैला नोङो बे मोसौफ्रालाय बाबाले नोंना खालि रायनाय बायोलै आं ओंखायनो न'आव थानो मोसौखौ लायालासे फानखुमाफोरसो जागोनलाय हो आंजों दा आं मोसौखौ खालायनोसै जारलासो जागोन न'आवनो थाजाला खालि रायनायल'सै रायजानायनि थाखायनो बाबाय आं न'आव थानो लायनोसैलां लायनांखाबायसै आं बेसे रायजाबावनोसै आरो लोगोफोर आंनि चेनेलखौ नायनानै एसेबाबो सापर्ट खालामब्रा लोगोफोर नोंसोर नायनानै माने एसेबो सापर्टखौनो खालामा फालाय लोगोफोर भिडिअखौ आं एसेबां फोजोबनाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायफिनसिगोनलाय